सिबनायखौनो सिबबाय था आयो मेंग्लिलायो सम लानानै गवाहाय होमब्लाबो सम लानानै एकदम मावालासिनो सुवालासिनो सिबालासिनो ददाब्ला थानो सानथारोहाय गोसोफोरानो सोरबाफोर जुदि अननानै थोरसि लथा सुनानै होफैग्रा थानायमोनबाथ' आयै हाबाब न'खौबो दहयसो सिबथारदोंमोन आङो बे दाउ मानैसोआनो खालि न' सिं सिंल' हाबो बे दाउ मानैसोआनो खिजोबलायबाय दा ओइ मादै जासोलि माथोखौ असिनाखि मोनथारदों माथोहाय माब्लाबाबो खोनायाखैमोन आं बिदि रावनि रायलायनाय मानसि सोर बेलाय मा खालामदों मादै जासोलि आयु फाग्लि जोमैया नोंसो मा मादै जासोलि आं नोंसानाव फैनो मोना नामा मोनो मानो फैनो मोना जानो ओमफ्राय नोंनि माथोआलाय दिनै मानोथो एसेबां गुरै आयु मादै जासोलिया गोबाव जाथारबायमोनथ' लोगो मोनैया बेनिखायनो दिनैसो नोङो बिदि बुंनो मोनलायदों फाग्लिया जाद महर लायो दसेनो ओमफ्राय फाग्लि जोमै मानोथो फैया जोंहानावलाय मा खोथा माबा मादै आं नोंखौ खोनादोंमोन दाखालबावै नोंहा सिं सानाय जादोंलायनो नोंखौ मावनो हाया होननानै खोनादोंमोन आं बेनिखायनो एसेसो मावफाना होदेरनो होननानै फैदों आङो मादै नंनायालाय नंगौहाय दाखाल साननैसो जि सिं सानाय जामारदोंमोन दायो हामबाय हामनायालाय मादै दे बिदिब्लालाय नोङो रेस्ट लादो हद हासिबा आं सिबनानै होनि एसे आराम मोननायावनो दसे आराम लाबावखादो आं सिबनानै होनिसै बे फाग्लियालाय मा गोसो जानानै दिनै जोंहानाव फैखो बेलाय आयु मानोथो एसेबां अनसुलि जाखो बेलाय बेथ' जोंजों सिगां बिराद नांलायोसोमोन मा गोसो जामारखो सोलायमारबायदांहाय मानसिया दे सोलायबायबाथ' मोजाङानो आंबो बाखादोंहाय सिबनो होगारनोसै आं बेखौनो बिदिबालाय जोमै नों मावनानै होदो बेयावनो मावदो संनाय खुरै जादो बेयावनो आं दा बेदर लायगोन दे हरदो हर मादै हासिबा थांदो थां नों उन्दुनानै थाहैदे आं मावजोबगोन आरो मा खामानि दंबावो बुंबानो जाबाय खामानियालाय जेबो गैला आं दहायनो मावखांजोबखाबाय न'ल'सो सिबनो दङमोन बेखौनो सिबदो नोङो आयु मादै न'आन्थाल'थार ओमफ्रायनो जेबो खामानि गैथारला होमबा माबा बारिफोराव सुन्दुलुदलाबायनो जेबो खामानि गैया बेफोरबायदि खदालजों मावनाय खामानि मानसियाथ' बारा थिग नङामोनहाय बियो बोरैलाय एसेबां हरखाब सोलायगारखोहाय बेलाय ना माबा माबिसो बुद्धि खालामनानै फैयाखैथ' दे थाबनो मानसिखौ बांद्राय गाज्रिबो सानजाया दिनै सानसे नायगारनि र' माबायदि मार दे नों मावबाय थादो दे आगै जाम्बिफोरा मासे थगायजायो आंजोंहाय न' आन्था सिबनायावनो बेदरजों ओंखाम मोनजायोबालाय आयु हाबाब आरो गिदिर खामानि मावबाथ' आरो मा मोनजाबावगोनसो नै नों बुरै बिखुनजो नों न'आव सोआबालाय माथो जानो सिन्था गैया आंहा मेरला ओंखाम जेरावबो गेस आयै मासे मोजां गेसा दुलुलुर आं हारसिंनो संजानो जाथारमारगोनथ' गेसा आयै आं बिसानाव थिग टाइमावनो सफैथारबाय नै सोरबासो न' सिबबावगोन दा बे सानसावनो सान्स गेसखौ लानानै थांनोसै आंहा ओंखाम संजानो मोजां जाथारसिगोन थै सिबबाय थालां न'सो मोनगलायबाय गेस मा मावगासिनो लावगि नै ओंखाम इसिंखौहाय साफा खालामदोंहाय आं बेखायनो माल माथाफोरखौ नै बेयाव रोगागासिनो बेयाव दोनथ'दों आं ओमफ्राय माथो लिंनाय जाखो नोंहालाय आं नोंनिख्रुइ देरसिन नंगौना नङा मानोथो नाम लिंखो नोंलाय आंखौ माथो जायो सोमोन्दो खर'आनो खामानि होलाहाय आं नोंखौ मा जायोमोनलाय सोमोन्दोआ नोंलाय आंखौ माथो गोदोनिफ्रायनो मादै होननानै लिङोमोनलाय मानिथो बावब्रबलायनांगौ जाखो सोमोन्दोखौनो बेस्थ' थाग्रा मानसि नालाय आङो बेनिखायनो बावगारलाय लाङोहाय मादै दे मादै बुंबाय आं ओमफ्राय माथो खबरमोन खोनाबाय
थाखायल' थादोंमोन नोंसाखौ न' गोदान लुबाय होननानै बेनिखायनो दिनै गोसोआव थाब गोसोखांगारनायखायनो फैगारगारदों आं नायनो नैहाय लुसाबलाबायबाय थुलमुल थासाबनो आन्था मादै नों जुदि ओंखाम ओंख्रि संनो बादोंबालाय आंखौ बुंदो आं संनानै जाहोगोन हाबाब मा बुंलाबायखोहाय बेलाय जानांगौ आमुखिया सानथामसो रसा नांनानै दङदां ओंखाम ओंख्रि संनानै जानो बुंलायलायबाय ओंखाम ओंख्रिखौथ' संखायाखै आङो संनायालाय दे संजागोन ओमफ्राय ने मादै नोंनि गाननाय जोमनाय जिफोरा लेथेरा जानानै दङब्लालाय आं सुनानै होनो हागोन दिरुनना होयोब्लालाय दे मादै मा जाबोदों बेलाय दिनैलाय अयन' दिनफोराव माथो बिलाइजों बिराद नांलायसोगारो जि लेथ्राफ्रालाय गैया नङा दङ दा आं नोंखौ बोरै सुहोनांगौ जाखो आंनि गानखोन्दा मैलाफोरखौलाय जिफोरखौ सुहोनो एसे उसुबिदा मोनदोंबालाय न'फोरखौ फोसा मारिनो होजागोन एसेबां खामानि मावनो लुबैदों ना नों दिनै लुखुर लाखार मावबाय थाग्रा मानसि नालाय जोंफोरो बेनिखायनो खामानि गैयाब्ला मोदोम सानाय मोनजोबो लोमजाहांहां मोनलायो आङो बेनिखायनो खामानि नागिरना फैगारदोंहां जायनावनो मावनावनो मावनानै होदलाबायनोसै आं होननानै आयु सारायफोरा मासे मोजां मोजां दोगसि बाल्थिं आयु बेफोरखौ लांजोबनो हाबाथ' जाखाथारबायहाय आंहा ओमफ्राय मादै 12ता जाबायथ' मोसौ बोरमाफोरनो दै होया नोङो थांदो थां हैदो थां मोसौ बोरमानो दै हैदो थां आं मावसिगोन दे माबा मोनसे जानानैसो फैखादोंदां मानसिया न'आवहाय जायगा नागिरफैथिदों बेयाव बुरखायफ्लेनो दे बिदिब्लालाय नों मावदो दे मोसौ बोरमानो दैबो हैनो मोनखायाखै आङो आयै मासे दामि मासे मोजां बाल्थिंबो आंहा दै रोगानो बाल्थिंबो मोनखासिगोन दोगसिबो दंबावखायो ओंखाम संजानो जाथारबाय दोगसियाबो बाल्थिं दोगसि साराय मोनखाबाय गेसाबोथ' जाखाबाय ओमफ्राय बेदर दाननो मैगं हानोथ' आंहा सिखा मोनखाबाय थाजाबाय थानाय नंलाहाय बारा दानो सफैगोन बियो आथिङानो जा गोलाव गोलावखा सहैबायानो दां दुब्लि अबे मोनसेखौ लाख'जेनो आंलाय मा खालामदों दाउखा बिमा ओइ फाग्लि गथ' मा जायो नों आंखौ सोमोन्दोआ सरि मादै जायो बावगारगारदों आं ओमफ्राय जोमै नों बिखुनजों जुदा जाहोजाबायबालाय नङा माथो आंसो गोसो जानानै जागारनायानो आं थगायबायदां नोङो आंखौ माथो गामियाव हारलाथार बिजावजालिजों संनायनि खुरनायनि हिंसालायबाय थायोनो आरो नों माबा माबि खावलुबाय थायोनो गाज्रिथार होनलाय नोंनि सभाबा बेनिखायनो बिखुनजों जुदा जाहोजादोंनो माथो थुरसि गंसेबो होजायाखै हासिब गंसेबो होजायाखैनो हारसिं दलद थाहैनांदोंनो माथो नोंलाय माबायदि बुंखायो मानसिफोरा एगाव दुइखा माथो नंगारा मा आंखौखि हायो बे जुदा जाहोनो आंहा हारसिं गोसो जानानै जागारनायानोलाय माबाहाय मादै थाबाय फैनाया जा दै गांखाबायना आंनो दै गिलाससे होफैगौमोन नामा आखलानो गैमारखायहाय बाल हिन्जावा खामानि मावबाय थानाय नुखानानैबो आंहानो गांबाबो लोंहैयाखै बेनोसो उरां फैनाय मानसिनो दै होफैगारनांगौनो बाल बायदि र' नैयावनो जिरायना थाथ' दे आं लानानै फैनि दैखौनो गांग्रांबायाखै आं सिखाखौ लाना खारदो जोमै जलि ओंखाम ओंख्रि मोनजोबखाबायहाय गुदुं जानोसै ओंखाम जानोसो होनदों थोरसिखौबा सुबायना सुवाखैमोनथाय आङो सुखाबाय मासे बावरिया जाखो आंलाय दहायनो सुखाथारदों आइदै ओंखाम जाहांहांआवसो जा खिनो ओंखारब्रबबाय आंखौहाय आया जाला खिग्रोथारनांसिगोन ओइ जारौ माथो मानसिया गैयानो माथोहाय ना दाखालिनि खोथाफोरखौ लानानैसो एसे रागा जोंनानै दङ नामा बेलाय आं फैनायखौ नुहुरखादों नामाहाय बेलाय थाखोमानासो गैयाथ' ओइ जारौ आं जोमै फैदों नोंसानाव ओइ जारौ बहा दङ नोङो नों आंनि बुंनायफोरखौ खोनादों ना
जारौ नों जुदि खोनागासिनोबा खोनासं दाखालिनि खोथाफोरखौहाय बावगारजोबदो मालाबा हौवानि आंखाल जाबोलालाय सासे हौवाजोंनो दसजनबो जानो गोनां जायो जोंहालाय बोरैबा एक्सिडेन्टसो जाफ्लांनाय दाउखा नों आं दे बेफोरखौ बावगारदो दे जोंहा सिगांनि बायदिनो अनलायनानै थाफिनदिनि है बाला मानसिया गैया दांहाय नङाबा फंसेबाबो माथो हरगौमोन बियो हा थुरसि ओमफ्राय गारबाबो दङ जाथारबाय दै रोगानो बाल्थिं ओंखाम संनो दोक्सि माइरं सुनो खेरखा ओंख्रि संनो साराय मैगं हानो सिखा आरो संनानै जानो गेस जाखाजोबखाबायानो मानोथो बायबावनांगौ आंलाय आरोथ' नै ओंखाम ओंख्रि एरनो खुरनानै जानो गारबा आरो थुरसि ओंखाम जानो हे जाथारबाय जारुआथ' आंखौ नुखायाखै आं फैनायखौ लाना थांसै आङो थुरसिखौ गारबाखौ बोरैलाय मिथिगोनसै बियो आंखौ लांदों होननानै अबेसे बाखिफोरासो आंखौ नुजोब्बायना आं थांखांनायनि उनावसो बुस्थुफ्रा गोमानाय जादों आंखौनो सन्देह खालामखागोन दे सोर मा सानो सानबावथोंसै आरो बे खेनसेखौ गोदोनिफ्रायनो एसेबां नांलायबोबाय माबा माबि बुंबोबाय खावबोबाय माबा माबि जाबोखाबाय बेफोरखौनो जेबो बुंखायाखै आरो बे बाल्थिं थुरसि खुरै साराय खावनायखौलाय इसोरलाय माथो होननो जेबो अरजानाय नंलादां बिसोरहाबो खावजानायफोरा लाना थांसै थाबनो सान्थि थिगसे जानो हाखासिगोन दाथ' उदैया खालि जाखाबाय आं खिबाय थानायाव सोरबा फैदोंमोन नामा जोंहानाव रायलायबाय थानाय खोनादोंमोन आङो जोमैनि राव बायदिसो खोनादोंमोन आं फैबाय बायदोंमोन नामा बेलाय आरो फैदोंबालाय बहा थांखो बेलाय आंखौ नुयैखायनो थांफिनबायदां बेजों रायलायगौमोन आङो होलायगौसोमोन बेजों बुलायनाया बोरैबा थांफिनबाय मोजाङानो जाबाय बियो आया थुरसियालाय मा जाखो आया आं खिनो थांनाय सिगाङावसो ओंखाम जानो थुरसि गारबाखौ नुथारदोंमोन बेयावनो दंथारो बहा थांखोसै ना हाफ्रावसो गोलैनानै दंबायबायो आया औ मा जामारखो एसे आवगायावसो दङमोन आं खिना फैसान्दिनो गोमाबाय ना आं रोमै खोनाबाय थानाया नंमारगौमोन जोमायानोमोन नामा बेलाय बेनो जाखागोन बियो आयौजोंथ' जुदा जाहोजाबाय जेबो गंसेबो होजाखायाखैमोन बेनिखायनो जोंहानि थुरसिखौसो खावना लांबायसो नामा बेलाय नंमारखागौहाय बेनो जाखागोन रलाय होसोलांथारनि आङो